दे जोंहा थांनोसै थुदो गथ' होनबाथाय बिराद मोजां मोनो आङो बाबुखौबो दसे लोगो मोननायाव बोरैबा मोनलायलायो दिनै मानोथाय मोनथिला दे आरो थांद'आबा हामगौ सानदोंमोन मालायसो बिफाया मा लांफैखाबायना आंहासो आरो फिसालाखौनो नुनो मोनला मा होनखोलै नोंलाय बाबु मा गथ'आलाय माथो बेलाय खम नङाथ' बेयो गथ'आ आंनि सना माइनावा मा खालामदोंबा आंनि लिसामा मिसना बाबाजों थादोंना नोङो दा जानलांबाय थायो न' नोंखौ बेनोथ' माथो जाथारखोबा सोराङा मामिखौ मोनामानि लांग्रासो जाबाय नङा माने दाथ' आइ सनाया उन्दैना बेखायनो हरनो बायोमोन आङो दाथ' न'आव गैयैखायसो मानसिया नङाबा दसेखौनो नागारा होनलाय जोंहा लिसा आइ सनाखौ माथो जाखो दिनै बिब्दिजोंसो थादों दा जोंहाथ' इलि मामियाबो मोजांसो मोनखायो खोमा ना दादिजों थानो माथो होनबावनो आरो सोरांखौबा मालाय आरोथ' गावनि फिसालाजोंबो थानो मोनासैना बेसेरा नंनायाथ' नंगौ आरो जोंनि मामि सनाजों थानानै गाव खुसि मोनोबालाय जेबो होनना ना थाथों दानो फैबाथाय लांफैलायसिगोनलाय बियो बहाथो थांदोंबा मानसिया मायाजों बिजनियाव थांदोंमोन ना सफैयाखै दाबो मायानिल' नोजोर नांथों आरोना सैथार आं बे मानसिखौबाथाय लिसा मामे आबैयालाय बोरथो बिबैया आरो न'आवनो थांनो बालायबावबायसो दा आरोथ' आलासि जानो लेंहरबाय थासिगोनसो बियो एबारे जोंहा आइ सना फैनायनिफ्राय ओमफ्राय उनाव बिबथैजों बिबैजों सेलायलायबाय थायाबानो जाबाय दा आरो ना साना माला देरबावनांगौ जाखो साना आरो जोंजों माला आइ आफा होननानै रायलायनो हाबावगोन नोङो आरोथ' आंनि नायगिरि सनामोन जोंहा आइ सनानि मुङा इलिसासो दे इसा नङा जाहाथे गोनो गोथो दाजाथों बेखायनो बुंफिननानै होनाय जाबाय जोंहा इसाखौ सिगां समाव लाखांबाय नालाय बेखायनो एबारे इलिसासो दोनदों दे आइजोरि हाजों दहायनिफ्राय नेना दंगासिनोमोनहाय नोंखौ माला सफैगोन जाबाय थादोंमोन दे आरो हामथि दिनैसो फैनो रोंबाय आरो नोङो एसेबां गोबाव मानि जोंफोरा आरो नायनो लुगैनाया हाथारलामोन दा नोंखौ गावहा फैया बारे बा माथो आंखौनो जमा नेनानै दं नामा नोंसोरलाय फैनायाबो लेट जाबाय बा आयै माथो आंखौ माने हिन्जाव गोदानखौ नेना थानाय बायदि नुस्रालायदोंलाय नोंसोरखौबो आंनि आइ सना हायसेबां गोबाव बोसोर मानि नोङो बहाबा थांनानै दिनैसो फैनो रोंदों हाबायावलाय माने हिन्जाव गोदान नेनाय बायदि जायाबा माथो जानो आइ हा नङाबा माथो ने आब' ओजों फैनो थिनबाबो नोंसा आरो हनै गोसोखौनो खांथारा माथोसै नै माथो होनबावनो बिनानाव आंनि जुरि आइखौलाय जुरि नोंखौ माथो वेलकामा थिगैनो खालामदोंलाय आइखौबो माथो होनो सार आइयाबाथाय बिदिनोखासै जोंनियाबो गावनि जायगायाव फैबोलाथाय माथो बरिया हिटल' नांखायो आयै साला माथो न'आव फैनानै गोसोखौ साइ मोजां मोनथारदोंलै आयै आइ लगानो नाजाखाया दा आइ नोंनाबो हा बेफोरबायदि एथ' गोसोखाङोबालाय मानोथो फैया नोंलाय हा एबारथ' ना आयै आब'खौ खानानैबाबो लाखिनोसैसो जोंहा ना माथो होनो आब' आयौ जानलासो जागोन नङा होनबा नोंसोरजोंबो बिब'आ फैदों मा खुसियानो लाथ्र' हाला नामा बेनालाय गथ'आ जोंनि गोसोनि खुसिखौलाय माबोरैथो फोरमायबावनो आइ जोंदि बेसेबा गोजोननाय मोनदों नोंखौ बेसेबा गोबावनि उनाव नुनानै दिनै सम फैनांगौहाय जुरि हा न'आवलाय मानोथो फैया नोंलाय हाय
एबार फैबाय नालाय गोबाव थालांखाथारदो गोबावल' मानो एबार हगारहरबाबो जानो आङो ओइ आयै हा लोमजानाय मानसिया बिदि जाबाय नोंनिया हा नोंनि नोंनायालाय दा गावनि फिसाजोखौ नुबाय हा बहाथो लोमजानायखौ मोनथिबावनोसै आंनि लोमजानायफोरखौ बाद होहाय आइ बेफोरखौ साना नोङो मोनथिबाय नै आइजुरि हा माथो ओमफ्राय औ मा जाखो आयै मा जाखोआथ' हा जोंहा आबौ फिसौआलाय बहाथो दं बेलाय अ बिदिबा फिसौखौ नायनो लुगैनाया हामथारला न' आयै औ हा नायनो लुगैया मा जानो बहाथो बोरैलाय माथो नुहुरासै आङो नुवासैबो नोंसोरजोंबो र' आयै मानोथो एसेबां हांखुर जाखो थ'दोना आयै न' सिङाव थांजोदिनि हा माथो लामायाव रायलायबाय थानांगौ जाखोसै ओइ आइ हा आबौ फिसौआलाय बोरैथो नुवाबा गोजोननाय नङाहाय आङो बोरो बहा दं आबौआलाय बिना आब' जोंहा राजा फिसाया बोरैथो नायनो लुगैनाया हामथारला आंखौ आंथ' ओमफ्राय आयै लाबोफायासैना नोंसौलाखौ आयु हा नंगौना नङा जाखोसै आब' नोंथ' थगायखादोंसो दा नों आरो लाबा जागोन जानो आइ रानि हा बोरैथो जोंहा राजा फिसाया जोंफोरा नायनो लुगैनाया मा मोनदों दे आरो होमबा आयै नोंसोलाखौ नायनो लुगैबाय नालाय खेबसे स्राय नायखाथारदोबो नै सानाबा आबैमोनानै नोंखौ नायनो लुगैनो हामथारलानो साना दे आबैमोननि सिगाङाव फैदो ओइ आब' साना बोलो मोखांफोराबा माबायदि लाखो हाबाब आंनि फिसौ बोरो राजा साना बोरो माथो लाजिखो ना माखो नोंलाय नै आयै नोंसौलाया बेनो बिहामजो मोनसिगोन आयै आंहा हाबाब आब' साना आयै मा एसे किउट होनबा जोंहा राजा फिसाया ओइ हा माथो महरफोरालाय एकदम फिफा आखल गाज्रि लाथारदोंसै हे आयै फिफायासो आखल गाज्रि जानो हागौ दा जोंहा राजा फिसाया नङाना आयै आब' साना दिनैसो नुबाय नोंखौ नै बेथा साना बेनो नोंनि नोमबैया नों नायनो होनबाय थायोमोन न आयु हा मालाबानो देरगुलायथारबाय आंनि आब' सानाया दासो नुनानै गोजोनबायहाय नोंखौ बेसेबां नायनो लुगैबाय थायोमोन मिथिदों नोंनि आबै बुरिया दासाथ' थांजामोन दा लिंहरबाबो आयै फिसौ थांनोखौलाय सानो नाथाय नोंसोर एसे गोजानाव दंमोन नालाय थांलाय फैलाय एसे उसुबिदा जायोमोन आरोहाय मिलायामोन ओरैनो समानो औ साना दाथ' नों फैबाय दाथ' नोंखौ हगारहरला जोङो मादैजों थागोन न ओमफ्रायथ' साना जोंथ' जेब्लायबो नायनो लुगैबाय थायोमोन नोंखौ आब'नाव नोंखौ फैनो लिंहरबाय थायोमोन नोंसोरसो फैयामोन दा न'आव थांसै थुदो साना थुदो दे बिदिब्लालाय मा रायलायनो दायो रायलायबाय थादो मा मोजां गाज्रि खबर गासैबो रायलायजोबबानो जाबाय नोंथ' आब' जोंहा राजा फिसायानोथ' मासे किउट होनबा एकदमबारे अनबाय थाथावथाव नायबाय थाथावथाव आरोना साना आंनि आबा साना बेसेबां गोसोखांबाय थायोमोन नोंखौनो आंबोथ' गोसोखाङोमोन ना नोंसोरखौ आच्छा नंगौना साना ओमफ्राय आलासिफोरजोंसो रायलायनो बावलायलांबाय आंनियाबो दे आयै न' सिङाव रायलायदो दायो थुदो सिङाव थांदिनि आयु हा बे बाबुआ ओमफ्रायो आयै बियो आंनि सार जायो आयु हा नोंनि सार जायोबाथ' होमबा आइ हा माथो नायबाय थाखो होमबालाय जाय खुलुमहरदो सारखौ हनै दे होमबालाय आयै खुलुमबाय मादै खुलुमबाय बाबु आरे नांलायलामोन खोमा दे आरो देहाय सार एसे खुलुमजादो बिदिबा दे मादै दे हामबायसै फिसा दे आब' दे जाबाय दे आयु आयै माथो नोंखौलाय देलायलाय आराम नुसिनथारदों लायो
होमबाथ' इसेबां समायना जाखुमानानै दं आरोना आंनियाबो ओरैनो एसे माने नोंनि फैनायनि खुसियाव आरोहाय आइ एसे देलायलाबायबाय आंबो लाजाखाया दायै दे थुदो बाहेरायावलाय बेसेथो थाबाय थानो न' सिङाव थांदिनि ओइ आब' सना थुदो नोम्बैनि न'आव थांदिनि जोंहा नै आबा सना नोंथ' आरो फैनो होननानै आंथ' दायो नोंखौ लाबोबायबो नोम्बैमोननि न'आव दे दा ओमफ्राय नोम्बैनो जों जे गिफ्ट लाबोदोंमोन न' नों जे आबैनो गिफ्ट लाबोदों मादैनो गिफ्ट लाबोदों दा ओमफ्राय गिफ्टखौ होनानै नों खुलुमदो दे आबा दे जे होइना बाद आबा सना आंनि बेखायनोथ' आंनि गुड बय आरो नोङो ओमफ्राय हिर' बेथा आंनि गोसोफ्रालाय माबोरै नांखो नोम्बैमोननि गामियाव फैनो मोननानै आंनि न'आव फैनो मोननानै गोसोखौथ' मा बुंनानै दोनो आङो बरियानोसो नांखादों दा आंखौबो एकदम हिट आरोना आङो ओंथ' आबा गाव गावनि आंगो न'आव फैबाथ' माथो बुंनो आरो गोजोननायखौलाय गोसोफोरा ओरैबायदि मोनो न' बे जायगाजों आंहाबो गोबां सोमोन्दो दङ गोबां गारबोनाय जाथाय दङ दिनै जोंहाथ' आरो आबैमोना इन्जय खालामनोसै ने आबा हे सालाकुनि नोम्बैमोनाबो दासो गोसोआ मोजां मोनसिगोन बियो जोंखौ नुनानै आंबोथ' बिराद गोजोननाय मोनदों आइमोनखौ नुनानै सेम टु इउ आबा सना बेखायनोथ' आं नोंनिफ्राय दसेखौनो गोजानाव जानो बायो आबा दे नोंनि आंगो जायगायावबो थानानै नायदो आबा माबोरै मोनो एसे थानायबा मोजां मोनलांगोन दे आरो आंथ' दानो मोजां मोनखाबाय दा माथो आयो आंनि सना नाथायबा हले आंनो खिन्थालासे जेरावबो थांलाबायनो हादे आबा दे ओमफ्राय सोरबाफोर फैबाय बायोबाबो रायलायलाबायनो नाङा मिथिदो ओरैनो आंहा गिनाय दंसोयो जुदि बे सोरां मावजि बुन्दा एसेबाबो मिथियोबा नोंखौथ' आंनिफ्राय गोजानाव लांनो नाजाथारगोन बियो नोंखौ फाक्का लोगो हमनो गोसो जाथारगोन बियो लोगो हमनो गोसो मा बेवहायनो फैनो हागौ बियो नाङा आं आंनि फिसालाखौ बे गाज्रि मानसिजों माब्लाबाबो लोगो मोनलाय होआ ओरैनो नोंनि गोजानाव दोनगाराखै आङो सोरां ना नोंखौ नायनो गोसो जायो ना नोंनि खौरां लानो गोसो जायो आङो आंखौबो फैदों होननानै दा मिन्थिदों दे आरो नोङो नङाबाथ' नोंहा ड्रामाया सुरु जालायगोन नङा होनबा साला आबा सना ओमफ्रायो दे न' सिङाव थांनो थाङाबा दे बारा बाहेरायाव ओंखारलाबायनो नाङा दे आरो आबा सना थुदो जोंहा मेथाइ जाहैनोसै दहाय लाबोनायखौ थुदो जोंहा जमा जयैनो बयबो जानोसै आरो एबारसो एसेबां गोबावनि उनाव आंनि आंगो फेमिलिफोरजों आरो आरे बाजुरि गावनि जायगायाव फैनानै गोसोफोरखौनो सान्थिल' मोनखाबाय माथो आंथ' बेनिफ्रायनो थांनो गोसो जाखायामोन नाथाय प्रब्लेम जाबायबा माथो खालामबावनो नों एसे देरबावबाना बेरायनोबो लांबाय थागोन आं नोंखौ मिथिबाय मामाया इलिसना नाय दादिया फैबायबो दा आं लांसिना दा मामि सनाखौ बिसोर आं दसे लांथ'ला नामा दा बिमाखौ नांगौ जागोन ना जेबो नङालै आदा आंजोंबा थाखायना बिराद मोजांनो मामि सना दादिजों थांसै दा आंथ' आरो नोंखौ गोसोखांनानै थाफैबावोसै दा मोनथिबायना आरो सोरां ओमफ्राय खिन्थु फोरोंथ'आ दा मामि सनाखौ लांसै आंहा दा दसे थानानै लांना सोरां मानोथो दानो लांनांगौ जाखो जेबो मोनथिया आं सोरां माथो जालायखो माथो जानोसो होनदों बियो हो बे
गथ'खौ लाबोबाय थानानै बे गथ'आ हासुनानै बिसिनाफ्रानो मोनामजोब्बाय मिथिदो ओरैनो अखा हादों जिफोरानो रानखिया माथो जाखो हासुनायालाय जेबो नङाना नोंहा सुबानोथ' जाबायना माथो जाखोसो होनदों दिनै लाबोनांला बिदि आरो सोरां बिमा बिफानोनो हैदो मिथिदो मालायनि गथ' मालाय नायगोन आरो जोंहा मानो नायबाय थानांगौ बेबायदि मालाय हासुनाय खिनायखौ जोंहा माबाबाय थानांगौ नामा हो बबेथिं जायगा मोनाखै आरोना नों बिसिनाफ्रानो हासुदै मोनामजोब्बाय गिसि गिलानो हो सोरां बेफोरबायदि बोरै उन्दुनो हानांगौ जाखो नोंहा थानो गोसो गैयाबा थांबानो जाबायना सोरथो थानो थिनो नोंखौ जाला माला बुंबाय थाना आंनि सिगाङाव आरो आंनि फिसाजोखौथ' जेबो दाबुं नोङो नै नोङो एसे बुंबानो गाय माखौबा नंखाय गथ' मानसिनि खि हासुदै सुनो बाग्रा बे गथ' सासेखौबो हाथारला आङो माबा हायना मुलि होनायखां माथानो बोथाबथारनानै लाबाय बियो सोरांखौबो मामे सना नोमादैया एसे गाज्रिना माथो होनबावनो आरो ओं गथ'नो एरना हो खोब मोजां बिसना सादर दंनाय माने गासैबो बजोब्बाय सेस हासुदै मोनामजोब्बाय बे गथ'आनो हासुजोब्बाय थायो सानफ्रामबो फिसा गैजायनि नंखाय बे गथ'नि खि हासुदै सुबाय थानांबाय आङो माथो जादों आरोना सोलोंना लाखाबानो जाबाय थाखावब्ला इलिसा आइ सानना दादिजों थायै थायैनो आइखौसो बावबाय नामा नोंलाय दिनै उन्दुद' माथो गावहा बेनाव नायबाय थायोसै इलिसानि आफायाबोनो बहा थांखो आफायाहाय इलिसानि आफा जोंनो एथाइ लाबो ना आंनि आइ सानानो एथाइ लाबो आंनि आइ नों आंनि जिउआव फैनानै न खुसियानो खुसि जाबाय दे आरो माबोरै फोरमायबावनो आङो नेनानै थानोसै आरो नोंनिफ्राय आङो माब्लादि आइ होननायखौ खोनाबावगोन दे आइ साना गावहा दे गोगो नायबाय थायो बिमा जानानै माथो समायसिनबाय देनाय जोंखौ समायमारदोंना सोरां बिमा फिसानो समाया मानो जानोब्रा बिराद समायखायो दा आंनि लिसा बिमाखौबो लिसाखौबो आरोना दे होमब्ला थेंकिउ थाबायसै आरो जेथो नोंसाजोआबो नै उन्दुनो नागिरा दाबो मेगनानो बेगखौ नायबाय थायो बेना मालाय दा उन्दुगोन आरोना इलिसा फैनानैथ' आरो गोसोफोरखौनो बिराद मोजांल' मोनखासै दाना नंगौना जोबनो गैयै खुसि फैबाय आरोना जोंनि जिउआवबो सोरां बेबायदिनो नोंखौ खुसियाव नुयोब्ला गोसोआ मोजां मोनो आंनिया खमसे खम जोंहा इलिसा आइयाथ' नोंनि जिउआव एसेबाबो खुसि लाबोनो हाबाय न औ बे आलादामोन आरो जुदि नोंनि गथ'आ दा दंनायमोनबा जोंनि खुसियानो दुगना जागौमोन माथो सोरां दाबो जेबो नङा दे आंहा फोथायनाय दंखायो जोंहा जुरि आरो जोंहा सनायाबो सानसेबाबो फैखागोन होननानै आंहाथ' माबालै मि माने दहाय हाथायाव लांनायाव आरोना स्टेसनाव सासे गथ' लोगो मोनदोंमोनब्रा आं माने बिराद साइसखा आरोना गथ'आबो बेबा सोरनि फिसामोन सोरां जानोथाय सिनाया आङो ओमफ्राय हारसिं गसंबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय दानाबा रायलायबाय आङो फंसेबो रायलायाब्रा माने सोंनायफोरखौ खोन्थाया आरोना माने नोंखौ सिनायखै रायलायाखै खोमादां सोरां दस्रा गथ'आ बिदि नङालै माने बे एसे बोरैबाखा आरोना मानोथो बोरैबा जानांगौ जाखो गथ' मानसियालाय बयबो मोजांसो जाखायो बे गथ'ना हले बिमा बिफायानो आसोल जाखागोन आरोना ओंखायनो बिदि गथ'आनो बिराद दुगाब्रा एसेबां मोजां रायलायबाबो रायलाया ट्रेनिं रायलायनानै मोजां मोनदोंमोन आरो माने सिनायाबाबो ना बिराद मोजां मोनदोंमोनलै आङो रायलायनो गैया मालाय थांबाय ओमफ्राय औ हामालाय न'आव थांबाय आरो गथ'आथ' दुगाबाबो ना गोसोआ थांथ'वाबा हामगौ सानलायलायदोंमोन दा जेनेबा सिनायनाय बायदि आरो न नोंबो